बिलाइयानो गोखै नंथारा गोखै जानांगौहाय बिलाइफोरा होमबासो एकदमबारे टेस्टि मोनलाङो लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै बे बुथेथे होननानै दा मुगै लोगोफोर लाइक कमेन्ट खालामालासिनो डाटा ओमफ्राय दिनै आं मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबस'नानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे आरो बेल आइकनखौबो दाबायनानै होलांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नै फिसालाया फुंनिफ्रायनो माने बिखुङाव बाथाबनानै जि होयो आरो बेसेबा ब्लगखौनो लानो दिनै माने सान्सखौनो होआखै खानाय सानाय जेबो खानाखै आरो ओरैनो गाव ज्रुज्रुयैनो माने आं दिनै ब्लगसो फुंनिफ्रायनो जागायबाय लोगोफोर ओमफ्राय नै बिखुं सायावनो बारखोनानै जि होयो आरो फुंनिफ्रायनो बिसोरजोंलाय आरो मा खामानि जाबावगोन नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय बेसेबा बुरजा थिब थिब जि सुना दोनदों आं लोगोफोर ओमफ्राय बोथोराबो एकदम हामथारा आरो दिनै बेसेबा बारबा ख्लाब ख्लाब बारदो आरो फारसेथिं सान्दुंआबो गैया ओमफ्राय दिनैनि दिनावसो माने एसेबां बुरजा जि सुना लाबाय आरो आङो ओमफ्राय दा फोथाराव लामहैनांगौ आरो जिखौबो बोथोरानो हामथारा लोगोफोर एकदमबारे नै जिबायसा बोथोर ओमफ्राय इफोरबायसा बोथोरखौ नुनानै माने एसेबां गोबां जि सुबाय आं लोगोफोर नायनाय उन्दैयावबो थैनो माबा गोरलैयावबो थैनो रोङा देरनानैबो बुद्धि रोङा होननाय बायदि नायनाय दिनैसो माने एसेबां बुरजा जि सुना लाबाय आं लोगोफोर फारसेथिं आरो जाहा बस्था बस्थिबो बाव रानगोरा नाला मिथिला आरो रानाबाथाय आसार बानायना दोननांसिगोन गेसाव माबा नाफाम मोनामलायनाय बाबा मबाइल नायना थाथ'दो आं मामजानि दिनै मिथिगौना लोगोफोर माने फुंनि ओंखाम गोजांखौनो मोनजायाखै आरो फिसालाया माने थान्दाखायसो ना माखायसो बिखुंनिफ्रायनो गाया आरो माने दिनै दासो ओंखाम गोजां जानो लादों आङो अखायानो फैथारनोसै लोगोफोर एकदमबारे नै बोथोरानो हामथारा ओमफ्राय बन लाइट थिखांजोब्बाय आरो आथुर ओमफ्राय नै ओजोंहाय सासेया थिखांबाय दं निसान नों थिखाखय औनो जि मोजां होनखादो बेसेबा गोबाव जाबायमोन ना अखा हायियाबो दिनै फैथारगोन बायसा मोनदो आरो बोथोरा एकदमबारे गाज्रिथार बोराया बाजाराव थांदोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय मा लाबखोबा नै बिलाहि आलु ओमफ्राय माबा माबि ओमफ्राय नाबो लाबदो आरो ओमफ्राय बिलाहिजों नाजोंनो संनोसै आरो लोगोफोर दिनै माने बिलाहिजों ना संनोसै लोगोफोर माने गोखैजों जानो लुगैदो आरो गोखैजों माने जाथाराखै नालाय ओमफ्राय बिलाहिजों ना संनोसै लोगोफोर ओमफ्राय नै जियाबो माने मोदोमनिफ्राय गानो रोंला आरो मानो होनबा बोथोरा एकदम गाज्रि दिनै लोगोफोर जै बायसा बारा ख्लाब ख्लाब बारगासिनो आरो अखा हां आरो बोथोरा ओमफ्राय नै नाखौ सुना लाखाबाय लोगोफोर नायाबो बायनायसो आरो लोगोफोर न'नि फुख्रिनि नङा ओमफ्राय साराया दुंबाय संहोलांसै लोगोफोर नायलांबाय थादो नाखौबो फ्राम फ्राम एवाबाथाय ओंख्रियाव होनायखौ जानो नागिराहाय लोगोफोर ओंखायनो आङो माने फ्राम एवथारो आरो ओंख्रियाव होनायबाबो फुङायाबो एकदमबारे फुङाजोंनो भिडिअखौनो साफा नुलायलाङाहाय दसे उना लायो फुङायानो ना एवनायाबो रेडि जाबाय आंना लोगोफोर ओमफ्राय नै माने सामब्रामखौ एसे होना हरबाय आङो सारायाबो गोसोम जालायलांबाय आरो अराव संनायनि सारायनि अबस्थायाथ' लाजाखाया बिलाहिजों ना लोगोफोर ओरैबायदि टेस्टि जागोन दिनैयो बिलाहि होनबाथाय ओरैबायसा मोजां मोनखायो आङो लोगोफोर बिलाहि ओंख्रिखौ आंनि पसन्द ओंख्रि लोगोफोर बिलाहिजों ना ओजोंहाय आरो बिजावजालि 3 नाम्बाराबो गानफब जोमफब बेदर एवगासिनो दं आरो माबा हल'गासिनो गोथाव नुखाबाय नै लोगोफोर अमा बेदर रानफुदलामोन आरो मेजेम गोजा इबायसा टेस्टि नुखाबाय नै साहा कापसे होनोसै नो मिथिजा साहा कापसे गुदुं लोंना हरनोसै लोगोफोर बिराद गुदुं देहाया गुदुं मोननायनि लाफा मैद्रुजों ना जानांगौब्रा गोथाव जायो लाफाखौ रुनानै ओमफ्राय नाखौ फ्राम थावजों एवफ्रामना नांगौ मोजांनो जायो सकट मानसिफोरानो ना
लोगोफोर नै आंना बिलाहिया मोनबायबो आरो सागं एसे सादबनानै लाग्रोबाय आङो ओमफ्राय नै दा ना एवना लानायखौ माने होना हरनोसै आरो ना टेस्टि टेस्टि गोथाव जानोसै लोगोफोर नै अमा बेदराव एवनायाबो मोनबाय आरो ओमफ्राय दुन्दिया होना होबाय टेस्टि नुबाय जि मेजेम गोनांखा अमा बेदरा मेजेमा रानलाहायो ना ओरैनो दोनदो इखो मोनबाय लोगोफोर नै ओंख्रिया ओमफ्राय दुन्दिया एसे होना लानोसै बिलाइयानो गोखै नंथारा गोखै जानांगौहाय बिलाइफोरा होमबासो एकदमबारे टेस्टि मोनलाङो सुबाय लोगोफोर एरननानै ओमफ्राय गोजां बोथोर नालाय थाबनो सुदो ओमफ्राय नै एमावखौ माने फोनबाय आं लोगोफोर एमावखौ देख्रुबना लाखादोंमोन नालाय मागोनि जुमाय संखाबाय लोगोफोर आंहा सङाखैमोन नालाय दिनैसो संबाय मागोनि जौआ दिनैसो आंना गोथाव जागोन ना जाया संबायबो थानाय जाया रोगा रोंस्लाबा जौ संनाय होननायसो जाहैदो एमावखौ फोनखांबाय लोगोफोर ओमफ्राय नै जौदोआव सोना दोनबाय आरो थाइसे थाइनै बिदिनो थाइब्रै जागोन ना जाया जायखिजाया सोना दोननोसै डाइरेक्टनो सोखाबाय जौदोआव